हेलौ हेलौ फंबाय ओइ आंलै फैलाव दा ए औ नों मेट्रिक फंबाय नङा होमबा नंगौ नोंसो आदा फैलाव नंना नङा आं नंगौ बिमाबो नंगौ बहा गैथारा बहा दं नै न'आवसो दङ आदा न'आव दङ आदा न'आवनो थानांगौ आं बारा गिदिंबाय थास्लायस्लाय न'आव थानाय गाहामलै बाजै होफैदोंमोन आच्छा फंबाय ओइ आदा आं एसे रायज्लायगोन नोंजोंहा औ आदा औ सोरबा खाथियाव दंलाबायो नामा खाथियाव सासे आयं दङ आयंआ औ दे गोजोन्थों आयं दे आं रायज्लायनि नोंजों एसे दे औ दे आदा दे आच्छा फंबाय औ नोङो बेसे समनिफ्राय बेसे बैसोनिफ्राय ओइ स्टेजफोराव फैदोंमोनलै स्टेजआव फैनाया क्लास 9 फरायनायनिफ्रायनोमोन आदा क्लास 9निफ्रायनो नों स्टेजआव फैदो औ क्लास 9 बै हाइ स्कुलाव जेला हाबो औ 9निफ्राय आरोखि औ 9निफ्राय औ क्लास 9निफ्राय आच्छा नोंनि नामखौथ' आं मेट्रिक होननासो मिथिगौ माबा गुबुन नाम दंना नोंहा गुबुन नामा अरिजिनेल मुङा गामियाव गाब्रिलाबायग्राया जोंब्लाव होनोमोन आदा जोंब्लाव माबा टाइटेलालाय जोंब्लाव नार्जारि आरोखि जोंब्लाव नार्जारि औ ओमफ्राय नोंना गामिया गसाइनि सिना आमलायगुरि औ आमलायगुरि ओमफ्राय आं नुबाय आरो बे आमलायगुरियावनो एसे शुटिं जादोंमोन नामाब्रा आलायअरना नोंसोरथ' गैयामोन नामालै बे समाव आङो शुटिंखौ नुनाया खिन्थु सिनेमाखौ आलायअरनखौ सिनेमाखौ जों लागोआवनो लायदों आरोखि नोंसोर गामियावबो लायदोंमोन औ जों एसे उन्दैसोमोन आफामोनासो लायदोंमोन नामाथाय औ आफामोना जागोन औ नोंना फरायनाया बेसे जाखो फरायनाया गैथारलै आदा खुनुरुखुम पिइउ पास माबा हायार सेकेन्डारि पास आं डिग्रिखौ फरायजोबाखै आङो डिग्रिखौ मा फरायदों नोंलाय हाबज्रांनानैल' थानानै हाबज्रांनानैल' थाबाय औ आच्छा नोङो जे गुबै प्रथम जि नोङो स्टेजाव थांदों 9 बोसोरसोआव मायाव थांखो होनखो नोङो क्लास 9आव औ क्लास 9 नोंगौ क्लास 9आवनो औ नों क्लास 9आव बे मा खालामनो होनाय नोंखौलाय कमिटिया बेहाय ओरैनो आङो सिंगेल डेन्सबो मोसादों माबायावसो खिन्थु बे स्कुल माबायावसो आदा स्कुलनि औ स्कुलनियाव सिंगेल डेन्सबो मोसाबाय ओमफ्राय मेथाइबो खनबाय मदार्न फक औ ओमफ्राय बिदिनो अनेक माबायाव एसे एनै बाहागो लायोमोन आरोखि आं खन्थाइ आवरायनाय मानाय लिटारेसारफ्रावबो औ लिटारेसारावबो लायोमोन नों बाहागो औ लिटारेसारफ्रावबो एसे एनै बाहागो लायोमोन आरोखि आङो फक मेथाइ रोजाबोमोन नों खुगा मेथाइया हाब बोरै जानला मोनला बिराद फाग्ला खनोमोनलै आदा नोङो एसे 2 लाइन ओरैनो बोना हरनाय 2 लाइन खुगा मेथाइखौ बिराद मोजां मोनोलै आं खुगा मेथाइ सेस थैनो हागौ आङो एसे खोनाबानो ओरैनो स्केलखौ स्केलखौ आन्दाज खालामना खननोब्रा नोङो एसे औ नङा मानि स्केला मा साइजनिखौ ओरैनो दाद्रा साइजजोंखौ खनसै औ दाद्रा साइजनिखौ खनहर दाद्रा साइज माने दाद्रा तालनि जाहैबाय आरो औ माबानि आरोखि बै सासे जोंनि गामिनि खाथिनि आदा दुर्गा लिरनाय आरोखि बे मेथाइआ औ आं बेखौनो
खनहरनोसै देलाय औ दे माने दंखा हाबथाव सोरबा रान्दि दंब्ला हाबथारगौमोन आंलाय गोरजा लाथाव सोरबा आंखौ लांब्ला थांथारगौमोन दाबो माथो आंनो हिनजाव नाया रागा जोंब्ला आंना थाइलिरसो गायगार जागोन दाबो माथो आंनो हिनजाव नाया रागा आंना थाइलिरसो गायगार जागोन बिदिनो आरो मोजांथारलै बिमाबो नों एसे मोजां मेथाइ रोजाबो मानो गारनाय मेथाइ रोजाबनायखौ ना गाराखै दाबो गारनाया गाराखै आदा गारनाङा आं रोजाब होगोनलै नोंखौ मालाबा दोंसे आरो दोंसे होबावलाय दोंसे रोजाबावनो देनाय दोंसे गोसोआव दंब्ला आरोखि जबरदस्त नङा गोसोआव दंब्ला औ गोसोआव खाथाफोरखौसो बोरला नांगोन दालां आदा गोसोआव गैया गैनायालाय दे गोसोआव गैयाबा खाथा लायलायनांला दा आं माबाबो खालामखादों नालाय औ आरो दोंसे माबा गोसोआव दंलाबायो नामा माबाफोर दोंसे ओरैनो दङमोन दंनायालाय देलाय माबाफोरबाबो जागोन नामा मदार्नबाबो जायो बैसागुबाबो जायो नोंनि गोसो आरो बैसागुबा नोंनि गारामायाव बांसिन अरो आरो फकफोरा औ होमबालाय होमबा आं बैसागुखौनो खनदिनि औ बैसागुखौनो बेयो बै फारगावनि आदा हायेन लिरनाय होनदों नामा मेथाइआ हायेन बिराद गोबावसै आं बेखौ आदा हफिनिफ्राय सोलोंनानै लाखिदों आरो आं बेखौनो खनसे ससे दे औ 14/27नि बैसागु बोथोरा फैबावलायबाय आयौ फैबावलायबाय बैसागु बोथोरा फैबावलायबाय आयौ फैबावलायबाय सानजाहा सोनाबहा साहा खोलाहा दाखोराय लामा नायलाबो खाफाल दाखुरिया गेवनाय नंलालै आगै गेवनाय नंला आदा गोसोआव गैला माबानिख्रुइ साबसिनलै बिमाबो बुदांनिख्रुइ गारामाया आं ओरैनो बुंफेरा खोथाफोरखौ नोंखौ लाङाखैथ' मानसिफोरा एबार लांनो हागौ नोंखौ एकदम स्टाइला खिजानि बुदां बुलबा नोंनिसो लादो खावनाय खोमा स्टाइलफोरा नोंथ' रावनावबो सोलोङाखै नों हारसिं बानायनाय नङा होमबा मेथाइआ माबानिसो आदा हायेननि आरोखि बे लिरनायासोब्रा नोंसो लिरनाया सुराबो गावनिनोखा दा गाव हायेना होदो खिन्थु नोंनि गारामा एकदम गोरोबफ्लेथारदो आरो गासथार आंथ' नोंखौ खाथियाव मोनबा मेथाइखौनो रोजाबबाय थागौमोन सानैजों हारमनियाम लालायनानै नोङो आं मोनसे नों गाज्रि मोननाङा ओरैनो दा जों रायज्लायनाया कमेडि बायसासो रायज्लायदो नालाय मोना जों सानैनि रायज्लायनायखौ सोरबा खोनागोन उनाव खोनाथ' हरजाया नों जि बै सेखानि मोनसे डायलग होदोंमोन नालाय माबा हारमनियाम माबा जानानै माबाजों हाग्रामाजों सोरां मन्जु थियाटारनि मेनेजारजों हाग्रामा सारजों सोरां मन्जुनि थियाटारनि बिगोमाजों मेनेजारजों आरोखि ओरैनो मेनेजारजोंसो मेनेजारजों एसे खोनासंदो जादे
बेखौ खोनासंसै औ खोनासंनो आं लाखिगोन बेखौ नों देनां बोरायबा नोंनो हरफिननो हायो आं दे नों माने गारमा एसे फरायनाय बोरैबा सिलिंबा निमाहा होदो आदा औ औ अरजाया दे अब्लाबो आं होना हरनोसै आरोखि औ औ औ माथ्र माबाखौ ओइ सोदोबफोरखौल' कन्ट्रल खालामबानो जाबाय औ दे माबाया माने आं बुंग्राखौनो बुंखानोसै आं आदा नों बुंग्राखौनो बुंब्रा जेबो नङा औ बै बे डाइलगखौ बै कालाइगावनि बे आदा प्रदिप औ बियो फोरोंहरदों आरोखि एकदम बेसेबां गोबावसै जागायदिनिबो आदा औ होदो औ थारमाने बै समाव जेनेबा हाग्रामाया माने जिरायनानै दं आरोखि टेबोलाव औ ओमफ्राय मेनेजारा हाबफैबाय हाबनानै हाग्रामाया बे मेनेजारखौ टेबोलनिफ्राय नायगंबाय थानायनिफ्राय नायदावनानै सोंसै आरोखि बबेनिफ्राय दं आंफ्रालाय नोंसोर सोंबाय आरोखि मेनेजारा फिनसै अबहेलार सार जों बरपेटा लेसारा फैदो सानैसो आगार सुरबाय जादोंमोन दिनै जों सब टाइममोन गोदानै सानैसो एसे जोंनि साराबो थियाटारनि माखासे दामग्रा देग्रा आगजुफोरा दिनै गाज्रि जानानै दङ सार बेखौ बानायहायि थाखाय दिनै साननाव एसे रांखावरिनि अनसुंथाइखौ मोनगोन होननानै दिनै सानैसो आगान सुरबाय जादोंमोन बुंलांबाय था आदसा बिजनेसखौथ' बे भलफोरावसो एसे मोजां बानायनो हामा फाग्ला मोजां माबानोसै बबे मा गाज्रि जादों खिथाबा आं बोरै मिथिनांगौ जाखो अबहेलार सार दायो थ'फ्ला हारमोनियाम खारै गिटार आरोखि आइस खालामना दङ सार बे जिनिसखौथ' माने बारा बुरजा लायामोनथ' बे दाइन थफ्लाथ' बिदिनो माने 6 थाखासोल'सो लायो बेनिफ्राय बे हारमनिया खिन्थु गराय बारजाथ' बेयाव गरायजों बारजाजों मोननैजों बेयाव अतिरिक्त थांथारगोन बिदिनो 16 थाखासो थांगोन आरोखि दा बे कारेन्ट गिटारा इलेक्ट्रिकेल माबाथ' जिनिसा बेयाव बारा थाङा बै दतमानि बे बन'बो आंनि लोगो बेबो दामोमोनथ' गोदो जोङो एसे आन्दालन समाव दोंसेयाव थाइनै खरियाबो 6टा थायो बेयाव माने 6टाजों माबा थांगोन आरोखि 12 थाखासो ओमफ्राय बेनिफ्राय बे केसिअ'आ खिन्थु आइस माबानायथ' जिनिसा इलेक्ट्रिकेल बुस्थु बे आइसआ एसे बुरजा लायो बेखौ आंबो मिथिगौ बे आइसआ खमैब्लाबो 35 थाखासो लानो हागौ 35 थाखा नङाबा 37 थाखा बिदि लायो आरोखि दा खिन्थु मेनेजार आं नोंखौ मोनसे सिनखौसो खिन्थु दुखु मोनना दं दे आदसा बे माबाफोरखौ बे रावखौ फावथिनाव एसे मोसाग्लांनाय होगोरनायफ्राव माने बे माबाखौ ड्रेसखौ एसे बे मोदोम नुजालायनाय फिसाखौ दागान होसैब्रा बे दख'ना ग्लोम गानहोदो सेंग्राफ्रा एकदम जावलिया जाजोबगोन दानि जुगाव ओरैनो मा जाजोब्बाय फाग्ला बोथोरा बेबायदिजों बोरै जानांगौ जाखो बे जिखुनु हारिमुखौ फोथांनाया नोंनि दायथ' मेनेजार बेनिखायनो आङो नोंखौ माने खावलायो बे जाहाथे बे फिसा जानो थांमाथां बे ड्रेसखौ दागान होसै ग्लोम दख'ना गानसै नङाबा आङो सोबाफ्लांगोनसो मालाबा एसे बेखिनिल'लै मा आदा आंसो खुगा हमथेनासो दंबाय दं आङो आरो माबा फिसा दंबावो नामा हाग्रामा सारनि एसे होनो हानाय एसेमान माबा खोनादोंमोनलै बावफिनबाय आङो नोंनो होनाय र' गय बारिथि मोनसे फांसनाव लोगो मोनलायनायाव
मा देनाय नों गोसोखां होनाय जायखिजाया मोनसे भइससो ओमफ्राय मामोन एसे गानसो खनदोंमोनदां आदा औ बिनि गारांजों आरोखि गावनि गारांजों औ गावनि गारांजों नंगौ दे गान खनदों औ माबायदि आङो ओरैबायदि होननानै खनदों आरोखि गय बारौमोन ना औलै गय नंगौ गय बारौ माने रायजोफोर माने जोङो गोदो आन्दलन समाव एसे एनै जोङो ज' ज' थालायबोबाय सम सम दैख्रं बिग्राय मुसुखा दा जोङो गान खनलायो दुखुनि सुखुनि दा बैफोर समाव मेथाइ लिरनाय मानायखौ आङो बिदिनो केसेटफ्राव बरनलांबाय बिदिनो माखासे गानफोर दं आं बिग्रायनो गौथमनो खनहोदों सुलेखानो माखासे मेथाइफोरखौ मेन'कानोबो खनहोदों दा आङो बे आं लिरनाय जे बै मेथाइफोरखौ मिउजिकखौथ' बे मुसुखानो बानायखायोमोन जोंहा दा जिखुनु बे आं लिरनाय मेथाइखौनो आङो ससे खनना होनसै आं बावबाय दे रायजोफोर माने भुल जायोबा माने निमाहा होबानो जाबाय नाराय जराय जानो हागौ लिरनायखौ आं लाबोआखै नालाय दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय नों अनजालु सिख्ला बबे जिल्लानि मा गामिनि मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव एसेनोसै रायजोफोर आं मालाबा खनबावगोन बेनो मोनलाय आदा गोलोमस्रावलायबाय आङो आदसा फंबाय आदा आङो मा होनो आंनिया माबे बोसोर गोदान बरायनायनि आवगाय लास्ट डिसेम्बर उइकआव दामगोन नालाय बे जों सानैजों माबा लानायखौ रेकर्ड दाबायनायखौ बरायनाय नोङो बोसोर गोदानखौ थांखिनानै रायजोफोरनो मोनसे शुभेच्छा माने जेनेबा बोसोर गोदान बरायनायनि थाखाय गाहाम हामलायनाय बुंहरनाय फंबाय नोङो हाग्रामानि सुराव दा 2022 फैनोसै ना बेखौ बयबो अनलायना थानांगौ ओरै होननानै बुंहरदो बादि ओमफ्राय बेखौ जुदि माबायाव होयोबा आदा बे जानायखौ जायखौ दाननांगोनदां जायखौ दानगोन आङो औ जायखौ दानगोन नों सिन्था गारमा फरायनायावसो जाफ्लांबाय एकदम मोजांथार जादों नोङो आं नोंनि गाज्रि सानाना दे औ गाहाम हामलायनायखौ फरायदो गाहाम हामलायनाय माने आङो गिबियावनो गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ आं बावबाय बिदिनो जोंहाथ' बे गोजाम बोसोरा थांलायबाय गोदान बोसोर फैलायबाय 2022 बेथ' फैलायबाय नङा होमबा रायजोफोर दा बेनिखायनो बे गोदान बोसोराव जोंनि बेफोरबायदिनो आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफ्रा जाहाथे मोजाङै मोजां गावबागाव खामानिफोरखौ मावलायनानै गावबागाव डिउटिफोरखौ मावलायनानै जयजोबथि गोजोन न'खर माने दानानै मोजां संसार जालांनो हाथों इसोरनि अननायजों रायजोफोर आरो बिदिनो सोरबाफोर बेफोरबायदिनो माने हाबा जानो गोनां दंब्ला बिथांमोनाबो बे गोदान बोसोरावनो माने जुलि जालायथों
सुखु गोजोन न'खर संसार दालांनो हाथों आरो बिदिनो जानांगौ गैयाब्लाथ' जाथ'नो नाङा हाबाखौ बैसोआबो मिलायनांगौ बैसो थैसो मिलायनांगौ आरो माखासे राहाफोरखौ दिहुननानै लाग्रोलायनांगौ आरोखि बेनि उनावसो माने हाबाखौ जानांगौ नङाबा जि जारला जायो फाग्लासो संख्रिफ्रानो जि दाम बारायजोब्बाय फाग्ला एकदमबारे माने बायनानै जानो हानो नागिरला जेरै थाव सामब्राम पियाज सामब्राम गुफुर माबा जि दाम जाबाय फाग्लासो बोरै संसार सोलिबावनांगौ जाखो माबाफ्रानो ओंखायनो एसे एनैबो बुरजा हा गोनांफ्रा बे एकदम मावग्ला मावग्लि खालामनानै बुरजा आबाद दिहुनाब्लानो माने उफाय गैला गोदोनि बायदि माने सारेना आथोना केजि माबा थाइसे बाहाग आथोना बाहाग बिदि खालामफिननो हालायनायसो जानांसिगौथ' जोङो नङाबा एकदमबाबो साहा खाथिखौ लोंनो हाला ओरै साहानो माबा 15 थाखा खामलायो फाग्लासो आरो बिदिजों मा जाबावनांगौ जाखो बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ गोजोननायजों माने गोरबोनिफ्राय आंनि अननायखौ आरो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरो नोंथांमोना माने गाव गावनि माने हाफोर दङबा माने मावनानै आबादफोरखौ एसे मोजां बरननानै जाहाथे गाव गावनि न'आवनो थेखा संनाय बायदि बिदिखौ खालामलायनो मोजांसै जाला फाग्लासो जे ना माबा माबि बायनानै जानो हाला जि दाम बारायजोब्बाय बे गोदान बोसोर फैगोन गोदान बोसोराव बयबो गावनि गाव माबा मोनसे राहा जालायथों इसोरनि अननायजों आङो बेखौनो बुंबाय आरो जौफोरखौबो बारा दालोंग्लासै जि बे निउ इयार बाथाय माबा माबि एक्सिडेन्ट माबा माबि जायो फाग्लासो बिदि जौ लोंनानै आरो जि खरा सालायो बाइकखौ एसे लासै सालायबानो जायो फाग्ला थाल्ला रावबो हास्लाबा आंनि बे गारिफ्रानो हास्लाबनो नागिरा बे बाइक सानायजों जि खरा सालायो सेंग्रा उन्दैफ्रा फाग्लासो बिदिजों बोरै जानांगौ जाखो एसे गावबागाव थाल लानांगोन ओंखायनो बे जौफोरखौबो एसे खम खालामनानै मथा मथि मोजां सोलिदो दे एसेनोसै जाबाय नामा आदा जाबाय आदा फंबाय जोंब्लाव मा लिरोमोन नोङो जोंब्लाव नार्जारि आदा फंबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नोंनो अनसायनाय बावहरबाय लोगोसे नोंनि जिउखौ आफा अबंगसाया एबा गसाया गोलाव लाखिगोन आरो बिदिनो बर' हारिनि हारिमुआव गोग्गोम देहा मोदोम होनानै मावलांबाय थाथों बिदि माने नोंनो बोर बिनानै हरनाय जाबाय आरो आं गसाइनिफ्राय नोंनो आंबो बोर आदायाबो मोजाङै गाहाम देहा गाहाम जिउयै जिउ गोलाव जानानै हारिमुनि खामानिखौ इसोरनि अननायजों मोजां मावफुंलांनो हाबाय थाथों आदा दे फंबाय औ नोंबो ओमफ्राय नै आदा जानायखौ जाय जास्लाबैखौ दाना आदा दे बेखौ दानगोन सिन्था खालामनाङा जायखिजाया जों ज'हाय दिनै सानैजों माने 2021 मायथाइखौ बिदाय होबाय आरोखि दै बेखौ जोङो 31 तारिखआव दामनोसै ओमफ्राय गोदानखौ बरायनोसै गोजाम बोसोरखौ बिदाय होनोसै फंबाय दे अके बाय आं नोंखौ दसे उनाव फन हरफिनगोन दै फंबाय दे आदा दे हामबायसै होमब्ला दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय खुलुमबाय आदा दे खुलुमबाय दे जै बर' हारिनि होनहर खेबसे जै बर' हारिनि आदा दे जै बर' हारिनि दे बाय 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 आदा दे जोंब्लाव नार्जारि मेट्रिकआ मानि थाखाय मुंदांखा नोंथांमोना मिथिबाय खोनाबाय जायखिजाया जोंनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर आरो गुबुन सासे गाबोन गोजाम लर्ड अफ आर्टिस्ट लानानै फैगोन अब्ला आं बिदाय थांनोसै दै अके